नै लोगोफोर जोंहा दिनै थास' बिबार जालायनोसै आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार बानायलायनोसै आरो फिसा ब्लग लाबोनानै जेरावबोथ' थांनाय जाखाया न'आवनो थानानै ब्लग लाबोबाय थानोसै आरो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनहा बयबो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांगोन आरो नायनायजों लोगोसे मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामगोन होननानै आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर दिनै आंनि थास' बिबार संनायखौ बेखौनो एसे शेयार बानायलायनोसै लोगोफोर नोंथांमोनजों नै लोगोफोर थास' बिबारखौ सायनानै लानोसै एबार नायलांबाय थादो लोगोफोर थास' बिबारखौ सायनानै लानोसै आरो आं एबार लोगोफोर आङो भिडिअ लानायाव रायलायनो लाजिनानै आइमोन दंमोन नालाय ओमफ्राय आं हारसिंमोन नालाय बेनिखायनो भिडिअ लानायाव रायलायनो लाजिनानै रायलायाखैमोन आरो बेनिखायनो आं भइस डाबिं होबाय लोगोफोर थास' बिबारखौ दिनै ना गोरानजों संनानै जानोसै आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार बानायलांलायनोसै लोगोफोर थास' बिबारानो दिनैनिया बारा बुरजा नङा एसेल'थारनै लोगोफोर मोनालायबाय लोगोफोर आंनि थास' बिबार सायनाया मोनानानैसो सायबायबा आङो दहायाव माने थास' हानानै लायनायाव खानानै लाबोफादोंमोन आरो थास' बिबारखौ थास' बिबार मोननायखाय बेथलाजों आंजों थास' हाहैदोंमोन अमानो दहाय अखा सिजालायना अखायानो अखा दासान्दि अखायानो हागैया लोगोफोर बयनिथिंबो हादों खोमा गासिबथिंबो फुंनिफ्रायनो अखा हायो सानसे दासो हागालायबाय अखायानो बेथलाया दाबो मोनफैयाखैलै थास' बिबारखौ सायखांबाय आं नै लोगोफोर बेथला हरथ'गोन नै लोगोफोर थास' बिबारखौ सुनानै लाबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय ना गोरानजों थास' बिबार संगोन आरो सामब्राम बानलु देनानै हानानै लाबाय ओमफ्राय नै दाउ बिखाखौ ओरैनो गोजा भाजा एवगोन आरो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ना गोरानखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर ना गोरानखौ एवना लानोसै नै लोगोफोर थास'खौ रुनानै फोमोननानै लाग्रोनोसै आरो आङो संख्रि होनोसै हालदैबो होखानोसै नै लोगोफोर थास'खौ रुनानै फोमोननानै लाग्रोनोसै आरो ओमफ्राय दा थाव सेरनोसै लोगोफोर आलदा थास'आ मोजांथार मोनबाय नै लोगोफोर आंना थास'खौ फोमोननानै लाबाय आरो एबार थाव सेरनोसै आरो लोगोफोर थाव सेरनानै लानोसै आरो एबार लोगोफोर
महरखौ सोलायदों नामा ना गोसोखौसो आखलखौ सोलायदों नामा ना नखरखौसो फोरमायहरदों बियो महरखौ सोलायदों नामा ना गोसोखौसो आखलखौ सोलायदों नामा ना नखरखौसो फोरमायहरदों बियो कारेन्ट थांलायबाय आरोना लोगोफोर कारेन्टआनो दानफैनाय नंलालाय सानफ्रामबो कारेन्ट थाङो दा बायदिबा दा ओंखाम ओंख्रियानो मोनलायगोन आरो नै लोगोफोर लेबुसो होगोन आं दिनै लेबु गोखै नै लोगोफोर आंना थास ओंख्रि संनाया मोनबाय आरो नै खांसेयानो मोनबायानो दे नै लोगोफोर बोरमाया दाउ बिखाखौ एवनोसै आरो नै दाउ बिखायानो सामब्रामा खामदोनो आरो नै मा संख्रि होनोसै लाइन फैयासै आरो दाबो मा एसे आथिं दुगुन मोनदों आथिङानो माबा आंना हरला जोबदोंलै हालदै होनानै लाबाय कारेन्टआनो ओंख्रि ओंखाम संनाय जि गोबाव जाबाय दा फैयासै ओंखाम ओंख्रि मोनलायबासो फैसिगोनलै आरो बे कारेन्टआ दिस्टार्बथार दासान्दि नै लोगोफोर आंना दाउ बिखा एवनाया मोनसिगोनानो मोनबायानो आरो खांनानै दोनबानो जाबाय कारेन्टआबो दासो फैदोंहाय मोनहां जानानैसो फैबाय आरो कारेन्टआ नै लोगोफोर जानोसै नै दाउ बिखा एवनाय ओंखाम थास' बिबारजों ना गोरान नै आं भिडिअ लाबा जि रागा जोंखादों माबा लायनानै थाङो नै मालाय पेटलाया जाबायानो दाउ बिखा एवनाय गोथाव जादोंना फेरला नालाय एख'ना दे इमान गरम मोनदोंना नोंखौ लांथिया माबा मबाइलाबो आं भिडिअ लाबाय बिदिनो सेस फैबाय दङ दहायनिफ्रायनो लाग्राफ्रानोबो माबा जादों नै लोगोफोर जाहैनोसै दाउ बिखा टेस्टि makan
Taso. Tristan itu. Taso badan nagaran. Coba kita Tristan dong. Terus aku. Ampun, Sas. Oh. Lainan gaya. Coba nih, Pak. Belum. Morta tadi, antara barang terus ngandeng, engkau mana nih? Oमफ्राय आरो नैबो माबा दाउ बिखा एवनाया मोनहां जाबासो लाइना फैबाय। आं फन हरबाय। नों फन हरबा फैदोंल'। हारसिं फैदों। आं लायनोखौ मालाबा बासिलांदो। नङा, बाजारनिफ्राय। Terus yang orang sekarang